समाव बड'लेण्ड बुब्लिया गेदेर आपडेट लानानै फैदों। सिक्किमाव गोबां सुबुङा थैनांबाय, गोबां सुबुङा आलाय-सिलाय जानांबाय। 400 जन सुबुङा थैनांबाय, 1200 न'खौ बुखारलांबाय। नंगौ, सिक्किमाव दासिमहालागै 1200 था न'खौ दैबानाया बुखारलांबाय। जन सुबुङा थैनांबाय। सिक्किमाव 25,000निबो गोबां सुबुङा खैफोदाव गोग्लैनानै दं। गोबां सुबुं आर्मी मिलिटारिफ्रा दैबानाजों बुखारजानानै गोमाना दं। दैबानाजों बुखारजानाय आर्मी मिलिटारिफोरखौबो दासिमहालागै नागिरनानै मोनाखै। गोमानाय सुबुंफोरखौ दासिमहालागै नागिरनानै मोनाखै। 22 जन सुबुंनि गोथै देहा बोखांनो हादों। सानजा बंग'आव गोबां सुबुंनि धोन सम्पति खहा जालांबाय। सिक्किमाव दैबानाजों बुखारजानानै गोबां गारि मटर बुखारलांजाबाय दैबानाजों। दुर्गा फुजानि धामाका दख'ना डिजाइन। दख'ना फालांगिरि खालामग्रा बिथांमोननि थाखाय अदालगुरि सहरनि रयेल बड' फेशन हाबा लानानै फैदों फुजानि गोदान डिजाइननि दख'ना। गेमस्रि गाननाय दख'ना, मिथि गाननाय दख'ना, थाइलेण्ड दख'नानि धामाका दख'नानि डिजाइन। दख'ना फालांगिरिफोरनि थाखाय अदालगुरि रयेल बड' दख'ना गलायाव मोननो हागोन। नोंथांमोना गेमस्रि गाननाय दख'ना, मिथि गाननाय दख'ना, सिखिरि दख'ना, आर'नाइ दख'ना आरो थाइलेण्ड दख'नाखौ हलसेल रेटआव। बर'नि हारिमुआरि गाननाय जोमनायफोरखौ दख'ना फालांगिरिफोरनि थाखाय बयनिख्रुइबो खमसिन बेसेनाव मोननो हागोन। अदालगुरिनि रयेल बड' फेशन हाबाव बायदि रोखोमनि दख'ना। नोंथाङा दख'नानि फालांगि खालामनोब्लाबो रयेल बड' हाबाव गासैबो दख'नाखौ हलसेल रेटआव मोननो हागोन। खम बेसेनावनो लांनानै फालांगिबो खालामनो हागोन। रयेल बड' गलायाव थांनाय फैनायनिबो जेबो उसुबिदा गैया। रयेल बड' हाब दख'ना गलानि थंआनो जाबाय अदालगुरि रेल स्टेशननि साखाथियावनो। सोरबाफोर दुर्गा फुजानि अफारखौ खाबु लानानै दख'ना फालांगि खालामनोब्ला 9957 383083 जानबुं नङाव खौरां लानो हागोन।